तो लोगोफोर नोंथांमोननिसिम आं प्लेटसे बेदर लाना फैलायबाय अ नङा नङा नोंथांमोननिसिम आं आलु भाजा प्लेटसे लाना फैलायबाय अ नङा नङा नोंथांमोननिसिम आं धामाका भिडिअ लाना फैलायबाय I got broads in Atlanta, just to throw me in the family. Credit cards and the scammers, hitting the licks in the back. Black me in the family, credit cards and the scammers. जौ फाग्लिबाबो आंनि मोजां मोननाया आंनि सनाखा पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ आईएएस बनो और देश को संभालो लेकिन नहीं सिख्लाफोरा बिदि खालामबाय थाबा बुहुम बेलथायलांगोनलै घन्टा बे फाग्ला बिदिजों जायो मोनथिला घन्टा बे जिला जिथाब लपेनखौ गाननानैहाय बे दलां सायाव मा खालामगासिनो पेप्सि लोंदों ना थान्दा लोंदों ना मा लोंदों हाग्रा गेजेराव मानि मा लेंग्रा लेंग्रा थाबायनाय घन्टा पुष्पा गार्ल्स आंहा एम्फौ अरजादों घन्टा ये है मेंटोस जिंदगी सीधे हो जा ज्यादा मेहनत मत कर सीधे रे पुष्पा गार्ल्स आंहा जेथिंबो जारला एम्फौ अरजादों घन्टा हाथिङाव एक्ट्रेस जानो गोसोबा जाया किन्तु रावबो चान्स होआखै बहुत बुरे लग रहे तोबा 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 थारा मूड खराब कर हायोब्ला इसे हंलि मास्टारावबाबो चान्स होदो बाजैखौ अनथावथावनो मा जाबावगोन बिसोरजों तेरे पास कोई और रास्ता है नहीं जाथो बांगाल फाथो मैया एक्टिं रोंनायावबो जुदि हंलि मास्टारखौ चान्स मोना दे आरो मा बुंबावगोन प्रकाश नार्जारी आरो उनसु बसुमतारी एलगासिनो दोङो माने फेसबुकआवहाय मोनथिबायना जाओ तुम चक्कर मत पड़ो जाओ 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 दे आरो एलगासिनो थार नोंसोर सानैया एल' लायनांगौलै एल' लायाबा खामानि जाया मोनथिबायना जेसेबां हायो एसेबां एल'बाय थाबानो जाबाय एल' लायनायाथ' एल'बाय थायो किन्तु बे मिमार्सफोरा बांद्राय एल'बाय थायो आरो एल'नायखौनो मोनथिबायना बे फाग्ला बिदिजों जायो बांद्राय एल'बाय थानाङा दै हले इसेल' एल'बाय थाबानो जाबाय दे आरो दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जुदि चेनेलाव गोदान हाबफैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना थ' आरो बे भिडिअ जास्ट ओरैनो एन्टारटेन जास्ट फानि खालामबाय आरोना थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय